Good morning to you all लोगोफोर नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावलायबाय लोगोफोर बे भिडिअआनो जादों लोगोफोर नोंथांमोना थांनानै नायनानै एसे बुजिखाबायबो जानो हागौ लोगोफोर बे भिडिअआनो जादों लोगोफोर मैखोम गुन्दा नोंथांमोना थांनानै नायनानै बुजिखाबाय जे बे मैखोम गुन्दाया सोर आरो बबेनि बिनि फुल एड्रेसखौ नांगौ आंनो सोर मैखोम गुन्दा बियो मालायफोरखौ बेफोरबायदि भाइरेल खालामनानै बरबाद खालामग्रा सोर बेलाय जोंनि बर' हारियाव मानो बेफोरबायदि ओंखारबाय थायो गोदान गोदान भाइरेल खालामग्रा माग्रा मानो why what's the problem with them बिसोरो माबाफोर मोनजायो नामा थाखा फैसा मोनजायो नामा बेफोरबायदि भाइरेल खालामनानै मा मोनजायो बिसोरो आंनो बेनि प्रुफ नांगौ आरोना लोगोफोर नोंथांमोना जायनाखि मिथियोना बे मैखोम गुन्दा ना मा होनो बेनि एड्रेसखौ आंनो कमेन्टआव खोन्थाहर लोगोफोर आं बायो बेफोरबायदिखौ नायनो खोनासंनो बायो इउटुबाव बेफोरबायदि नुयोबा आं जोबोर रागा जोंनो ओंखारोना मानो गावजों गाव बेफोरबायदि नायनि बेफोरबायदि भाइरेल खालामलायो गावजों गाव मानो बेफोरबायदि नायलायनो हायि जाखो जोंनि बर'आ मानो why what's the meaning with भाइरेलजों मा मिनिं दङ बिसोरहा मालायखौ भाइरेल खालामनानै मा मोनजायो बिसोर मालायफोरखौ लाजि फोनांनानै मा मोनो आंनिफ्राय बेनो साननाया नोंथांमोननि थाखाय रिक्वेस्ट नोंथांमोना मा मोनो भाइरेल खालामनानै आंनो नांगौ बिनि गुबै माने ओंथिखौ नांगौ गुबै मिनिंखौ नांगौ नोंथांमोना भाइरेलखौ मानो खालामो ना थाखा फैसा मोनजायो ना गोसोआव सान्थि मोनो नोंथांमोननि गुबै प्रुफखौ नांगौ आंनो नोंथांमोना लोगोफोर जायफोरनाखि आंनि फलोवार्सफोर साबसक्राइबार्सफोर नोंथांमोना खोन्थाहरबानो जाबाय आरोना लोगोफोर आंनि चेनेलाथ' गोदानसो बियो जायफोरनाखि आंखौ सिनायोना नोंथांमोना खोन्थाहरबानो जाबाय आरो जायफोरनाखि सिनाया नोंथांमोनाबो खोन्थाहरनो हागोन नोंथांमोना आंजों गुड फ्रेन्ड्स जानो हागोन लोगोफोर इउटुबाव वाइटि फ्रेन्ड्सफोर लोगोफोर आं दिनै बेखौनो जोबोर रागा जोंनो ओंखारदों जे गावजों गाव भाइरेल खालामलायनाय मानो why मानो मोजां मोनो बेफोरबायदि भाइरेल खालामलायनो सोरनिबा लाइफखौ बरबाद खालामनो मानो मोजां मोनो बेयो जोबोर गिदिर कुइसन जानानै फैदों आंनिफ्राय मानो होननानै बुङोबा जोंनि बर' हारियाव गोबां बेफोरबायदिनो बरबाद खालामलायनानै माने सोरबाया थैबाय सोरबाया फासि नांनानै थैबाय सोरबाया बरबाद जाबाय बेफोरबायदि आरोना ओरैबायदि लासिं सिं लोगोफोर बेफोरबायदिया जोंनि बर'खौ बेलेग हारिया मा साननांगौ बेफोरबायदिबा बर'आ गावजों गाव बेफोरबायदिनो भाइरेल खालामलायो गावजों गाव थैलायलायो गावजों गाव सिथारलायबाय गावजों गाव बखिलायबाय मालाय हारिया मिनिगोन जोंनि हारिखौ नंगौलै फंबायमोन नोंसोर मानो बेफोरबायदि आदामोन फंबायमोन आरो जायनाखि बे भाइरेल खालामनाय ना बे गथ'सो बियो 21-22 नि बैसोनि मानसि बियो आं डाइरेक्ट बुंनो हायो I can say directly मानो होननानै बुङोबा जे 25-26 years जानाय मानसिया माब्लाबाबो बेफोरबायदि खालामा मानो होननानै बुङोबा बिसोरनाव दिमाग दं बिसोरनाव नलेज दं बिसोरनाव साननो हानाय गियान दं जायफ्रानाखि 20-21 years 22 years बेफोरबायदि मानसिया दासिमबो बुजिनो रोङा आं डाइरेक्टलि बुंनो हायो बेखौ बेबायदि बैसोआव बेफोरबायदिनो जायो 18, 19, 20, 21, 22 बेबायदि बैसोआव बेफोरबायदि जेबो बुजिया बिसोरो मालायनि लाइफखौ बरबाद खालामोबा मा जायो गोसोआव सान्थि मोनगोन नामा माब्लाबाबो सान्थि मोना गोसोआव दुखु मोनगोन बियो डाइरेक्टखा बियो खालामनो गोसो जागोन गावखौ फेमास जानो थाखाय खिन्थु बिनि गोसोआव सान्थि गैया I can say directly बेखौ डाइरेक्टलि बुंनो हायो आं लोगोफोर नोंथांमोना गाज्रि मोननाङा आरो जायफ्रानाखि भाइरेल खालामो नोंथांमोनखौ आं बुंहरनाय जादों नोंथांमोना बेफोरबायदि खालामोबा खालामनायखौ स्टप खालामाबा नोंथांमोना सानसे समाव हाखराव गाब्र'नो हागौ डाइरेक्टलि बुंखाबाय आं नोंथांमोनखौ नोङो जेब्लानाखि साजा मोनगोन ना अब्लासो नोङो बुजिगोन जेब्लानाखि नोङो हाखराव गाब्र'गोन अब्लासो बुजिगोन नोङो दाथ' नोङो मिनि खुसि जागोन जेब्लानाखि नोङो प्रब्लेम जायो नोंनि लाइफआव माबा मोनसे प्रब्लेम जायो अब्लासो नोङो बुजिगोन गाब्र'योबासो नों बुजिगोन लोगोफोर नोंथांमोना मा सानदों कमेन्ट खालाम लोगोफोर थेंक इउ स' माच लोगोफोर बेनो आरोना सिखारनानै जायफ्रा नायदों भिडिअखौ थेंक इउ स' माच लोगोफोर नोंथांमोना आंखौ सापर्ट खालाम लोगोफोर आरो साबस्क्राइब खालाम लोगोफोर जै बर' हारिनि लोगोफोर जों बर'जों बर' गावजों गाव सापर्ट खालामलायनांगौसो खिन्थु बेबायदि गावजों गाव एना एनि गावजों गाव डाउन होलायनाय गावजों गाव बखिलायनाय बे नङा बिदिबा जोंनि बर' हारिया जौगाया 100% sure बे लोगोफोर ट्रु 100% ट्रु बेयो बिदिबा जोंनि बर' हारिया डाउनसो थांगोन मालायजों मिनिजागोन मालाय जाथिजों ओरैनो नारसिन जाखासै जोंनि बर'आ बेफोरबायदि गावजों गाव दावराव दावसिनि थाखायनो ओरैनो नाय एबसु
UPPL जेन'बा UPPL आरो नांगोल मानो नायलायनो हाया तो बेनो मालाय जाथिया जोंखौ मिनिगासिनो दङ पार्टि मोननै मोनथाम बर'नि जे गावजों गाव मिलायलायनो हाया माब्रै बर'लाय मोननो लुबैयो आसा खम 100% आसा खम माब्लाबा बर'आ बर'लाय मोना नायबायल' था मोनथाम मोनब्रैजों मोनसे जायाबा बर'आ माब्लाबा बर'लाय मोननो आसा दा खालाम बे आंनिफ्राय डाइरेक्टलि बुंनाय नोंथांमोना नाय जुदि गोसो फोथायाबा नाय नोंथांमोना गासैजों मोनसे जायाबा माब्लाबाबो मोननो हाया जेरै दैमालुआ बुंदों खोलानि दैया साहा दावखोयोबासो दाउखा गोसोमा गफद जाबासो बेयाव मा मिनिं बुजिदों बेयाव आंनि मोनसे मिनिं दङ जे जोंनि बर' हारिनि लिडारफ्रा गासैजों खौसे जायोबासो मोनगोन आरो बियो माब्लाबाबो जानो हानाय नङा इम्पसिबल बे जानो थाखाय गोब्राब थ' लोगोफोर आंनि बुंनाया बेनो थेंक इउ स' माच लोगोफोर आंनि भिडिअखौ जोबजासिनायनि थाखाय थेंक इउ स' माच लोगोफोर आंखौ बेफोरबायदिनो सापर्ट खालामबाय था लोगोफोर थेंक इउ स' माच बाय बाय सि इउ अल इन द नेक्स्ट भिडिअ लोगोफोर बाय बाय लोगोफोर हेभ ए नाइस डे